बिसोरनो फिथौ फानना जाग्राफोरा बयनाक सुदि नै खुलुमबाय रायजोफोर नमस्कार रायजोफोर बयनिसिमबो सिगाङावनो दिनैनि बेलासिनि सुंद' भिडिअजोंहाय लोगोसे गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय दिनै ओरैबायदि इन्ट्रेस्ट भिडिअ जोङो सावरायलायगोन बिनिनो सिगाङाव बयनिफ्रायनो सिगाङावनो जोङो भारतनि प्राइम मिनिस्टार नरेंद्र मोदी सारा मा फोरमायदों बेखौ जों खोनासंग्रोगोन। सो दोस्तों हमें सबसे पहले हमारा भारत का प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी जी ने मन के बाद क्या बता रहा है उसको हमें सुनेंगे। नैथियावहाय रायजोफोर जोङो सासे इउटुबार एनएपि एमजे बिनि सायाव जों सावरायगोन बिथाङा मा अबस्था जादों आरो बिथाङा मा बायदिमोन बिनि सायाव जों सावरायगोन। थामथियावहाय नैबे पस्टखौ लानानै जोङो सावरायलायगोन रायजोफोर गासिबो बाथ्राया बिपिएफ पार्टीनि सायावनो सोनारगोन। नैबे सावगारिखौ लानानै जों सावरायगोन नैबे सावगारिखौबो लानानै जों सावरायगोन आरो मिस्टार जन खारजी बिथांनि सावगारिखौबो लानानै जोङो बाथ्रा सावरायलायगोन। बे समाव सबसे पहले आप लोग सुन ले भारत का प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी जी ने क्या कहा। फ्रेंड्स, मैं जानता हूं कि पेपर लीक ये कोई मामूली विषय नहीं है। लाखों विद्यार्थी और उनके अभिभावकों के लिए बहुत ही पीड़ादायक है और इसलिए पेपर लीक घटना से अब तक पिछले 2.5 महीनों में अनेक विध कदम उठाए गए, गुनहगारों को पकड़ा गया है, वे जेल में पड़े हैं। हमारा सबसे महत्वपूर्ण जिम्मा था कि विद्यार्थियों का 1 वर्ष बर्बाद न हो। तत्काल परीक्षाएं लेना बहुत जरूरी था। सरकार ने अभी पूरी शक्ति का उपयोग करके कम से कम समय में 22 लाख जितने विद्यार्थियों के एग्जाम हो जाए इसका प्रबंध किया और अभी 5-6 दिन पहले 19 तारीख को रिजल्ट भी आ गया और देश भर में उत्तीर्ण हो गए विद्यार्थियों की खुशियों की खबरें भी आ रही हैं। लेकिन हम वहां पर संतोष मानने वाले लोगों में से नहीं है और इसलिए मैंने आज फास्ट ट्रैक कोर्ट के लिए विभागों को निर्देश दिए थे। आज विभागों ने लगातार मेहनत करके देर रात मुझे मुसद्दा भी दे दिया। फास्ट ट्रैक कोर्ट और कठोर सजा के प्रावधान के साथ का ये मुसद्दा कल कैबिनेट में चर्चा होगी। कैबिनेट के साथियों के सुझाव के बाद उसका अंतिम रूप दिया जाएगा और सोमवार से संसद का दूसरा सप्ताह शुरू हो रहा है। तब जल्द से जल्द उस बिल को सदन में पारित कराने का प्रयास किया जाएगा। सुन लिया ना दोस्तों हमारा भारत का जनता आप नरेंद्र मोदी जी में वो जो कहा है वो अभी लाइन में आ गया। हमारा भारत का जनता छात्रों ने पहले से डिमांड करते आ रहा था लेकिन उसी टाइम में उन लोगों ने भारत का प्राइम मिनिस्टर को लेकर के जितना भी नेताओं है बीजेपी पार्टी का उन लोग सुनना चाहिए था। लेकिन इन लोग खुद का मर्जी से उन लोग खुद को सबसे बड़ा सोच के राज चला रहा था जैसे शैतान चला रहा है
है ना दोस्तों। लेकिन अभी लाइन में आ गया, जंजीत की तरह अभी होते जा रहा है। आप लोग भी देख सकते हैं, यहाँ पे तस्वीर है, वीडियो दे रहा है। हर तरफ सारा भारत में अभी तौर पर आंदोलन हो रहा है। एक व्यक्ति साइंटिस्ट इंजीनियरिंग सोनाम वांगचुक ने खुद को जान जोखिम में डाल के उसने छात्रों का जान बचाने के लिए कोशिश है। लेकिन एक तरफ भारत का जनता पार्टियों का एक जो शिक्षा मंत्री है धर्मेंद्र प्रधान, उसको इस्तीफा मांगने में उन लोग सुनाई नहीं दे रहा था। इसलिए अभी नेपाल की तरह हमारा भारत में भी होते जा रहा था, है ना। अभी देखिएगा दोस्तों, ये कितना तक सिलसिला होते रहेगा, हमें देखिएगा। मेरे हिसाब से सुनना चाहिए था, क्योंकि सबसे बड़ा जनता है। जनता से बड़ा कभी भी सरकार नहीं हो सकता दोस्तों, है ना। जनता ने चुनाव में वोट डालता है, जीतने का मौका भी इन लोग को देता है, फिर भी इन लोग अपना अपना मर्जी से देश चलाने के लिए क्या कोशिश करता है, वो अच्छा नहीं है। ये हमारा जनता का छात्रों को क्या है, खतरों में डाल के उन लोग देश चलाने के लिए कोशिश कर रहा था, है ना। अभी इसलिए तो ठोरपोर हो रहा है। अगर ऐसे तरह होते रहेगा, हमारा ये भारत सबसे नीचे चला जाएगा, ये भी हमें सोचना चाहिए। और यहाँ देखो, पुलिस कहाँ कहाँ पे हाथ डालता है। यही है बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, है। एक छात्रों को ऐसी तरह, महिला छात्रों को ऐसी तरह हाथ डालना वो अच्छी बात नहीं है। हमें देख रहे हैं, हमारा भारत का जितना भी बॉलीवुड का सुपरस्टार्स एक्टर एक्ट्रेस लोग है, उन लोग भी सबको मदद कर रहे हैं ये छात्रों के लिए। लेकिन जितना वो देश देखने वाला हमारा नेता है, उन लोग मर्जी से उन लोग क्या चलते जा रहा है, वही गलत है ना। शुक्रिया दोस्तों, आप सबों को इस वीडियो को देखने के लिए। मैं आशा करती हूँ कि, उम्मीद करता हूँ कि आप लोग जरूर कमेंट देंगे। नैथियाव मिस्टार एनिथिं एमजे, जों एनिथिं एमजे होनब्ला बयबो मिथिगौ। हयथ' सारा आसामावनो एनिथिं एमजे खौहाय बयबो सिनायो, सासे इउटुबार होननानै ना। जाय एनिथिं एमजेआ रायजो राजाफोरखौहाय गोदै गोदै बाथ्रा बुंनानै गोसो सिफायनो हायोमोन इउटुब भिडिअआवहाय। जाय एनिथिं एमजेआ सासे हिनजाव दंखायो, लोगोसे सासे गथ'। जाय एनिथिं एमजेआ समाजनि गुबुंले जेंनाखौहाय लानानै बाथ्रा बुंनानैहाय रायजो राजाफोरनि गोसोखौहाय बोनो हायोमोन। दिनै बे एनिथिं एमजेआ सासे चिरां जिल्लानि सिङाव थानाय जेरेमिया नार्जारिनि फिसाजो, निरला नार्जारि आरो जेरेमिया नार्जारि, बिनिनो फिसाजो सासे फरायफुबाय थानाय 19 बोसोर बैसोनि स्त्रिलिन नार्जारि, बे स्त्रिलिन नार्जारिनि मानो अंगखौहाय धंस खालामनो थाखाय लानानै खारदों होननानै जोङो मिथिनो मोनदों। खोनानाय मथेब्ला बिथाङा चिरां जिल्ला आउटपोस्ट सिङाव थानाय बेंटल आउटपोस्टनि थानायावहाय एनिथिं एमजेखौहाय एफआइआरबो होबाय। दा बे लानानै खारजानाय गामिया 1 नम्बर बालाजाहार रायजोफोर चिरां जिल्लानि। दा एनिथिं एमजेआ बे सासे लाइमोन सिख्लाखौ लानानै खारदों होननानै जोङो खोनानो मोनदों। नाथाय लाइमोन सिख्लायाबो माबे नोजोरखौ लानानै बे एनिथिं एमजे इउटुबारजोंहाय थांखो? जाहोना जाहैबाय फैसा, रायजोफोर फैसा, आइफन मोनगोन, दामि दामि गानग्रा जोमग्रा मोनगोन, बेनि थाखायनो हयथ' थांदों जानो हागौ। दा बेखौनो जों बुंनांगोन ना मा बुङो रायजोफोर? दानिया एनिथिं एमजेनि सायावहाय सासे बिनिनो लोगो मिस्टार जन खारजिया मा बुंदों नायदो नै पस्टआव। दा माब्रै जाखो रायजोफोर? मिस्टार देरहासात इस्लारियालाय मा बुंनो सानो दानिया? बिहावसो जायो होननानै खोनानायमोन आङो देरहासात इस्लारिखौहाय एनिथिं एमजेनि। दानिया बिथाङालाय मा बुंनो सानो? नेनानै थानोसै, एसेसो माबाफोर बुंनो हागौ खोमा ना। जेखि जादोला बबेयाव खारदों मोनखागोन, बाथ्राया नंगौब्लाथ' मोनखागोन, बारग'खाया बबे देशआव खारनो बेलाय। रायजोफोर नै दानिया जोबनायाव
नैबे सावगारिखौ नायलायदो रायजोफोर BPF पार्टीनि आइटिसिएल बिथांमोननि नेर' माइन्डनि साननाय हा जुजाय खर'नि साननाय माखासे पस्ट बियो थांनाय 5 बोसोरावहाय थाखा फैसा गैयैनि थाखाय गोबां जेंनायाव गोग्लैनानै दङमोन ना खुरिया मावनानै दांनानै जानो रोङिफोरनि थाखाय हा सरकारनि सायाव सोनारनानैहाय उदै फिसिग्रा मानसिफोरनि थाखाय थांनाय 5 बोसोरा ओरैबायदि असान्तिमोन नाथाय बे नैबे दानि बोसोरसेनि गेजेराव ना बिथांमोननि थाखायब्ला जोबोद सान्ति मानो रायजोफोर 5 बोसोरावहाय लोंख्रुब जाख्रुबनि खाबुखौहाय होआखैमोन 5 बोसोरावहाय अयथासार बेफोरबायदि लालायनाय खारलायनाय दोनखारलायनाय बिसिना गंसेयावनो उन्दुलायनाय बेफोरबायदिया एसेबां जायाखैमोन 5 बोसोरावहाय गावजों गाव गोरोबज्लायनानै मावै दाङै जानो खाबु मोनदोंमोन सरकारा खाबु होदोंमोन नाथाय नैबे 1 बोसोर जानो थांनाय सरकारावहाय जागायजेननायनिफ्रायनो मानो बम बेरनाय बुख्रुबज्लायनाय अफिस सावज्लायनाय बिसिना गंसेयाव सानै लानानै उन्दुनो हानाय आरो बेजों लोगोसे मानो थाइलेन्ड बायदियाव बेरायहैनो खाबु मोननाय लोगोसे नैबेफोरबायदि समाजावहाय लानानै खारनो हानाय इउटुबारानो हिनजाव लानानै खारनो हानाय हा दिनैनि समावहाय हिनजाव थाखानानैबो डाबल हिनजाव लानानैहाय बिसिनायाव उन्दुनो हानाय गोसो जायोब्लानो जुवा गेलेनायनि मानो जायगा बहायनो हानाय गोसो जायोब्लानो फैसा लानानै मानो थगायनानै खारनो हानाय नैबे थासारिया फैनायखाय गोजोनग्लायनाय मोनदों BPFनि आइटिसिएल बिथांमोना ना मा बुङो रायजोफोर बेखौनो बुङो दा सान्ति मानोना बै समावहाय गोजोनमोन बेनिखायनो बर'जों हारसाजोंबो खौसेमोन दायो गोजोन नङा बर'जों हारसाजों नायख्लेंलायनाय थासारि बेखौनो बुङो BPFनि मानसिफ्रा सान्ति रायजोफोर दा जेसेबांखि बुङा नोंथांमोना BPFनि सरकारनि थाखायनो बेफोरो गासिबो जाजोबदों होननानै आं सानो दिनै सरलपारा दैसायाबो मैला जाबावबायसो रायजोफोर हा बेफोरबायदि खालामनो मोनैनि थाखायसो ना असान्तिमोन ना थांनाय 5 बोसोरा खालामनो मोनबाय दिनै बिसिना गंसेयाव सानै उन्दुनो हानायनि खाबुखौ मोनबाय थाखा फैसानि सिन्था गैया गोसो जायोब्लानो आइफन बायनानै होगोन गोसो जायोब्लानो लानानै खारगोन गोसो जायोब्लानो सासे हौवायानो साथाम साब्रै बायनानै बिसिना गंसेयाव उन्दुगोन बेनो जाहैबाय BPF सरकार ना मा बुङो रायजोफोर ना बाराद्रायबाय नामा आंनि बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होब्लानो जाबाय बर' हारि जै जाथों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय गोजोन्थों बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि